जय हिन्द। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मैयानि खेलानि सोमोन्दैबो सावरायगोन जोबनायाव। बेनिफ्राय जोबोद दुखुनांथाव सासे बर' बिमानि सोर देथारदो सोर दानथारदो बेखौ बुंनो हाला, माइरं जावबाय थानायावनो हास्रि बिस्रि बर' बिमानि जिउ मा होननानै बुंबावनो। बेनिफ्राय फेसबुकआव सासे आइजोनि गोबां दावराव जाफिनदों, गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनायनि सायाव। दा आं मा होनना बुंनो, साफ्रोमबो मानसिनि जिउआव मायबा नङा मायबा मोनसे काहानि थायो। सोरनिबा जिउआव सोरनिबा लाइफआव काहानि गैयाब्ला बेथ' लाखि, नाथाय साफ्रोमबो मानसिनि लाइफआव मायबा नङा मायबा मोनसे काहानि थायो। दा आं बेखौनो सेंग्राफोरखौ बुंनो नागिरदों, आथिखालनि मोजां मोननाय, गोसो थोलायनाय, संसार जानाय गोदान सेन्देल पिज्जाजोंसो रुजु जायो। थाबायनानै थांबाय थानाय समाव, मालाबानि समाव हाब्रुआव, लामायाव, बाजाराव आथिङा गाख्लेंनानै होगोन ना, गोदान सेन्देल पिज्जायाबो थफ्र' जलाङो। बेनिखायनो आङो सेंग्राफोरखौ बुंनो नागिरदों, सोरबा सेंग्राफोरा साननो हागौ गोसो थोगोन, मोजां मोनगोन, हाबा खालामगोन, सिख्लाखौ धुम दाम खालामगोन, जुमाय लोंना फैगोन, नांलायगोन। नङा सेंग्राफोर, आथिखालाव सोरबा सिख्लाखौबो जेबो बुंनो हाला, नोंनि हिनजावखौबो जेबो बुंनो हानाय नङा। गाबोननो नोंखौ गारनानै ब्लड खारगोन। आरो सिख्लाफोराबो गावनि हौवाखौ रायनो बायदिसिना बाथ्रा बुंनो हाया। दिनैनि दिनाव नों दिनै रायगोन मोजांनि थाखाय, बायदिसिना बाथ्रा बुंगोन, गाबोननो गुबुन सिख्ला लानानै गुबुनजों लाइन मारिहैगोन आरो बबावबा खारगोन। बेनिखायनो सेंग्राफोर, संसार जानोब्ला बाखार खामायग्रोनानै ला, बेनिफ्राय लासैनो संसार जा। बेनिखायनो आं बुंदों, आथिखालनि मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाय, संसार जानाय जों दिनै मेगन सिगाङावनो नुबोगासिनो दङ। हाबा खालामनानै लाबबाय, हिनजावा सिथ्लायाव रिल्स बानाय मोसाबाय, सप्तासेनि उनाव गोमानाय। सोरनियाबा जोबोर गिदिर हाबा जाबाय, संसार जाबाय, बोसोरसेबो जास्लाबनो मोनाखै, संसारा थेर बेथेर खालामना लानाय गावबा गावनो। बेनिखायनो आथिखालनि संसार जानाय, मोजां मोननाय, हाबा जानाया गोदान सेन्देल पिज्जाजोंसो रुजु जायो। मालानि समाव माला थफ्र' गाख्लेंनानै जना होगोन जेबो गेरेन्टि गैया। बेनिखायनो सेंग्राफोर, बाखार खामाय, हारसिं था, बिन्दास था, बेराय जा, बेनिफ्राय लास्टाव लासैनो संसार जा। बुजिनाय जायोब्ला, बुजिखांनायनि उनाव, उन्दै समाव रावबो बुजि मोना। बे 18, 20, 25 बे समाव जेबो बुजि मोना। जेब्ला 30 बोसोर जागोन, 32 जागोन, 35 जागोन, अब्लानिया गावबा गावनो गावखौ बुजि मोनगोन संसारा मा बुस्थु, संसार जायैयाव माबायदिमोन, संसार जाबा मा जायो। नों उन्दै बैसोआव संसार जायोब्ला आरो नों मा बुजि मोनो। बेनिखायनो बाखार खामाय सेंग्राफोर, बाखार खामायनानै ला। जियानो जा, आं दा जेबो बुंला बिसोरनि सोमोन्दै। दा मैयानि जालांनाय खेला, आं फार्स्टआवनो जोबोर मोजां बड'लेण्ड एफसि, आं साबायखर बावो। आरो गलकिपार गोबां मोजां सेभ खालामदों। जोबोर बाख्नायथाव, मोजां जादों खेलाया, नायनानै मोजां मोनदों। दा नोंथांमोना अन ग्राउन्ड खेलाखौ नायनानै माबायदि मोनखो? बड'लेण्ड एफसिनि खेलाया माबायदि? दाखालि बावै आंखौ गोबाङानो गाज्रि मोनदों, नों बड'लेण्ड एफसिजों सापर्ट गैया नामा होनना। बड'लेण्ड एफसिजों सापर्ट दङ, नाथाय दिनैनि दिनाव नर्थ इस्ट, दा गोदोनि नर्थ इस्ट नंला, आगोलनि नर्थ इस्ट नंला। जाय दिनखालिनिफ्राय बे कचआ फैदों, नर्थ इस्टनि खेलाया सोलायबाय। बिसोरनि तालमिल, मिडफिल्डआ ओरैबायदि बल स्पिड बानायो, उनजों सिगांजों ओरैबायदि स्प्रिन्ट खारो फरवार्डआव गेलेग्राफोरा, ओरैबायदि तालमिल। आं दाखालि बावैनो बुंदों, बड'लेण्ड एफसिया नर्थ इस्ट एफसिखौ फेजेननो गोनांब्ला ओरैबायदि तालमिल जानांगोन, ओरैबायदि स्पिड जानांगोन, ओरैबायदि बल बानायनो हानांगोन
आरो इसे मिस्टेक जायोब्लानो गल जागोन। फार्स्ट गला गोरोन्थि जादों, तालमिल गैया, गलसो जादों। सेकेन्ड गलखौ नाय, आजारिया बलखौ साइडजों लांदों, डिफेन्सआबो लारि लारि बेंदों, नाथाय सोर मिडफिल्डनिफ्राय गेजेरनिफ्राय आजारिजों खारबोगासिनो दङ, आजारियाबो बेनोनो होदो वान टाच गल। ओरैबायदि स्पिड, ओरैबायदि तालमिल, वान टाच, बेबो खेबसेनो जादों, बेबो खेबसेनो वान टाच गल स्कर, एकुरेट। जोङो सानफ्रोमबो खेला नायो, बेनिखायनो जोङो जोंनि बर' गथ'फोरा गिदिर गिदिर क्लाबजों गेलेयोब्ला, गिदिर गिदिर फरेनार प्लेयार्सफोरजों गेलेयोब्ला, अब्लानिया जोङो बुजि मोनगोन आरो जोङो गेलेनोबो नांगोन। अब्लानिया जोंनि स्टेमिना, जोंनि बोलोआ बेसेबां, जों बेसेबां खारनो हायो, जों बेसेबां बल जोनो हायो, जोङो फुल टाइम खारनानै गेम स्पिड खालामनो हागोन ना हाया। फुल टाइम गिदिर गिदिर क्लाबजों, गिदिर गिदिर क्लाबा मा नोंखौ ओरैबायदि डमिनेट खालामो, बिसोर ओरैबायदि स्पिड खारो, बिसोरो ओरैबायदि फास्ट बल बानायो नांगौ टाइमाव। बैफोरबायदिखौ जोङो गेलेनो मोनब्लासो, गिदिर गिदिर प्लेयार्सफोरजों गेलेनो मोनोब्लासो, गिदिर गिदिर क्लाबजों गेलेनो मोनोब्लासो बैसोरनि स्टेमिना, बैसोरनि बल कन्ट्रल, बैसोरनि बल पास होनाय जोङो मा सोलोंनो मोनगोन। आं सानो जोंनि बड'लेण्ड एफसिया जोबोर मोजां गेलेदों आरो फैनो गोनां समाव जोंनि बड'लेण्ड एफसिया आरोबाव बेनिख्रुइ साबसिन जायो। आरो आं सानो जोंनि बर' गथ'फोरानो, जोंनि बर' गथ'फोरखौनो मोजां माने एनि टाइम लाफानानै कच होनो मोननांगौ, बेनिफ्राय मोजां टिम बानायनो मोननांगौ, बेनिफ्राय खेलायाव माने ग्राउन्डआव ओंखारनानै बल गेलेनानै खोन्थिनाय जानांगौ। माने जोंनि बर' गथ'फोरानो मा गोबाव समनिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय थानाय, गेलेबाय थानाय, अब्लासो मा जोङो गोदोर गोदोर टिमजों, गोदोर गोदोर प्लेयार्सजों जोङो मा खालामनो हागोन, मोजां जुजिनो हागोन। आं सानो आंनि टारगेटआ एसेबां नङामोन, नर्थ इस्टआ होयोब्लाबो गलनैमोन आरोना, नर्थ इस्टआ गलनैसोल' होगोन, बारा होनाय नङा। बेनिफ्राय ताना माना माने बड'लेण्ड एफसिया जुजिनानै गलसे सोनो हागोन नामा, गलसेनि बाराखौ आं मालाबाबो लाखायाखै। बड'लेण्ड एफसिया दि गलनै गलथाम सोनो हागोन, आं बेखौ मालाबाबो लायाखै। ताना माना बिराद खस्थ'यै गलसे सोनो हागोन नामा। बेनिफ्राय नर्थ इस्ट एफसिया गलनैखौ सोखागोन, बे टारगेटमोन। नाथाय नर्थ इस्ट एफसिया गलब्रै सोना थांदो। नर्थ इस्ट एफसिखौ जों सोफिननांगोन देनां, नंना नङा? फैनो गोनां समाव जोङो जुजिनांगोन, नाजानांगोन, अब्लानिया जों हागोन। मानो होनोब्ला नर्थ इस्ट एफसिया आगोलनि नर्थ इस्ट नंला, दिनै गोदान नर्थ इस्ट जाबाय। बिसोरो गोबां सोलायबाय, खेलाया बिराद स्पिड, बिराद मोजां पास। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।